अक्टूबर 2020 IPFT যত ব্রাদারহুড অর্গানাইজেশন দিয়ে ইউথ IPFT IWFT আতিশা ত্রিপুরা ফানক্রাক বদল TPV IMW सिनी যত एलाइड অর্গানাইজেশন बाय खालायै जों जयेंटलि दिनै कैसा प्रेस मीट मा खालामनायनि कारण अंखा आबनि बागै पहिलावनो जत त्रिपुरा हास्टेनि जत लोकरकनो प्रेस मीडियानि बिसिंथि खालायै सिनि पार्टीनि अंगै त्रिपुरा हास्टेनि जत लोकरकनो दुर्गा पूजानि अंगै खाकाहाम ते हामजाकमा ते खुलुमु याफारै बिसेसा कक सावना दिनै जों प्रेस मीट मा खालामनायनि कारण अंखा सिनि थांनाय IPFT सेंट्रल एजुकेटिव कमिटी सिनी 2 अक्टोबर खुमुलंग जों जे आचकमानि जराव सिनी सेंट्रल कमिटी नि बिसिंथि खालायै डिसिशन नाजाखा बसकांग 15 तारीख अक्टोबर 16 तारीख अक्टोबर सिनी IPFT नि ब्रादारहुड ऑर्गेनाइजेशन अंगै स्पेशली सिनी यूथ IPFT ते आतिशा IWFT TPV ते IMW जों जयेंटलि खालायै ADC एरिया वो जों 24 आवर बंद खालायजाकनाय आबनि बागै जेसिनि बंद खालायजाकनायनि आबनि इशू अंखा स्पेशली तासिंगा सिनि IPFT नि सेंट्रल कमिटी नि सिनि ऑनरेबल सिनि GS सानमुंग देबरमा बो साका सिनी जे बन आबनि इशू अंखा नंबर 1 सिनी इशू दंगो 2009 नि सिमी दिनै 2020 जराव IPFT एनी काइंड ऑफ मूवमेंट खालायफैयो ADC आमचाइनो कताल हास्ते टिप्रालैंड नामनानि आबनि इशू नतियै जों नुखा थांनाय 2018 बो सिनी BJP बाय एलायंस संनानि सकांगो कायसा अंडरस्टैंडिंग नि बिसिंथि खालायै हाई लेवल मॉडलिटी कमिटी खाजाखा हाई लेवल मॉडलिटी कमिटी नि बिसिंथि खालायै त्रिपुरासानि जे पद्रैपुर बिमान दंमानि आबनो सल्व खालायनानि बागै फियाबा सोंनुखा आबनि हाई लेवल मॉडलिटी कमिटी तिनिफ्राय 2 থেকে 2.5 বছর कावै दंगो गवर्नमेंट कताल चेंज संमानि फियाबा आबनि रिपोर्ट दाबो फनो अनाउंस खालायजायाखो रिपोर्ट साक्लायजायाखो ते कैसा दंगो दिनै 2018 नाहायनो कताल गवर्नमेंट फाइमानि यागोलो 125 अमेंडमेंट बिल हैकेबा कन्स्टिट्यूशन अमेंडमेंट खालायनानि बागै जे 125 कन्स्टिट्यूशन अमेंडमेंट नि आबो बाहायनो दाबोसो पर्यन्त आबनि कोनो इम्प्लीमेंटेशन खालायजे गया हैकेबा आबनि कोनो लागू खालायजे गया आबनि बागै जों IPFT बेटेक यूथ IPFT IWFT आतिशा त्रिपुरा फानक्राक बदल जों आबनो इशू खालायनो बसकांनि सिनि 15 तारीख अक्टोबर नि फुं 6टा नि सिमी 16 तारीख अक्टोबर फुं 6टा जरा 24 आवर नि बागै जों ADC एरिया वो बन कल खालायो हैकेबा बन डिक्लेयर खालायो ते आबनि लगे बो दंगो सिनि लुके अम तमहिन प्रेजेंट इशू आबो तो दंगनो सिनि कक ब्रक लैंग्वेज नतियै सिनि रोमान स्क्रिप्ट बाय आबनो इम्प्लीमेंट खालायनानै ते 8 शेड्यूल एड खालायनानै ओमफ्राय ते कैसे दंगो सिनि ADC एरिया नि बिसिंगो जों गवर्नमेंट कताल खालायमानि परे सिनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हयतेबो अलरेडी गवर्नमेंट नि थानायाव प्रपोज रहाजाक दंगो हैकेबा सिनि एलाइड ऑर्गेनाइजेशन हैकेबा IPFT नङैबो जों जेकुनो गोबां मुभमेंट जों आबनि इशू नतै मुभमेंट खालायगा जे ADC एरिया नि बिसिंगो टाउन कमिटी बिल आबो दाक्ति एप्रूव खालायनानै उंथुं आबनि बागै जों दिनै IPFT नि जत एलाइड ऑर्गेनाइजेशन अंगै जों इशू नतै बसकांनि 16 तारीख 15 तारीख अक्टोबर नि सिमी 16 तारीख अक्टोबर नि 24 आवर बन्द जों त्रिपुरा हास्टेनि जत लोकरकनो जों कबंनानि मुसुंगो कारण अब पॉलिटिकली इशू होनपनो अब सिनि आइडेंटिटी नि मैटर दंगो सिनि आइडेंटिटी नि बागै जों दिनै मुभमेंट खालाय दंगो जों नुखा जगाबो
बदलेनि इसुनो तुयै बरक अलरेडी गोबां मानो सेंट्रल गभर्नमेंट बै बरक डायलग खालायग्या तेनिने तिनि हाइजरावो 7 तारिख अक्टोबर तिनि हाइजरावो 2020 नि तिनि हाइजरावो कलकाता हेकबा वेस्ट बेंगल नि गुरखालिनि इशु तुयबो इंडिया गवर्नमेंट हेकबा स्टेट गवर्नमेंट जॉइंटली बाबे बरक तिनि गुरखालिनि इशुनो तुयै दिल्ली हेकबा इंडिया गवर्नमेंट आचुगै डायलग खालायनायनि बागै सिद्धांत नाजाक दंगो आबनि बागै जोंबो तिनि आबनि साथे साथे इंडिया गवर्नमेंट नि थानिबा जोंबोनो कबनानि मुसुंगो ते त्रिपुरा हास्टेनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर नि थानिबा जोंबोनो कबनानि मुसुंगो सिनि जे एग्रीमेंट हेकबा सिनि जे इशू तंमाने आबनो दाक्ति दाक्ति इम्प्लीमेंट खालायनानि बागै जों बसकांनि 15 तारिख अक्टोबर सिनि एडीसी एरियावो जों 24 आवर बंद कल खायो आबनि बागै आं कबकनाय जत त्रिपुरा हास्टेनि रीजनल पॉलिटिकल पार्टी ते नेशनल पॉलिटिकल पार्टी नि जरा सिनी त्रिपुरा साना रिप्रेजेंटेटिव रि दंनाय बरनि थानिबो सिनी हम्बल रिक्वेस्ट दंनाय ते अपील दंनाय बसकांनि बन आबो सुदु आईपीएफटी नि बन होनाय जों वन सगिया बसकांनि 15 तारिख नि बन आबो नॉर्थ ईस्ट नि बिसिङाव थं बा इंडिया नि बिसिङाव थं जत्तनो जानि जातिना सेफ खायनायनि बागै पद्रेपुर मुभमेंट खालायो हेगा पद्रेपुर अचिभमेंट बो जों नुगौ इंडिया गवर्नमेंट हयते केबा जों तिनि दुर्भाग्यजनक आबनि बागै जों जत त्रिपुरा हास्टेनि लुकुरकना जों कबावनाय सिनि अ जे पेंडिंग इशू हेकबा सिनि जे पेंडिंग कसाजाक सिनि जे गोबां डिमांड आबरकनो दाक्ति दाक्ति इम्प्लीमेंट खालायनायनि बागै आबनि बागै जों बसकांनि बन्द जतनो जों सहयोगिता सानते खा खालायो त्रिपुरा हास्टेनि जत त्रिपुरा सा सिक्ला रक ते सोलोंनाय मथा रक ते बुरै मथा ते सिनि रिटायारमेंट फाइनाय त्रिपुरा सानि बिसिङाव त्रिपुरा फानक्राक बदल ते त्रिपुरा सानि बिसिङाव मालखुं चालावनाय IMW आबो जों जॉइंटली मुभमेंट जॉइंटली जों बन्द कपनिनो जतनो कपारेट खालायनानै होनाय जों खा खालायो आबनि बागै ते असक कक्सालिया असक जरा सावैनो दिनैनि प्रेस मिट अकपना मारन मुथा